लोगोफोर नै जोंनि लामाया जोबोर माइ गायना हामसोदों एसे अखा हानायाव जा गाज्रि जाखाबाय थांलाय फैलाय खालामनो जोबोर उसुबिदा जायो दा आङो नै साइकेल नारै नारैसो थांगासिनो दं जोबोर लेथ्रा जादों साननैसो अखा हाबाय थादोंमोनथ' बिथिंनो ट्रेक्टर लाङो ट्रेक्टर गिदिरलाय फिसालाय आरो दुब्लिफोराव आरो फोथारफोराव मोसौ होलाङो नायदो माइफोर गायना दोनबाथाय मोनगौमोन एसेसो अखा हाबाथाय न'निफ्रायनो ओंखारबोथावा जोबोर डिस्टार्ब जायो बेसेखौ नारगोन नै सानावनो जोबोर उसुबिदा जायो आरो मोनानि समफोरबाथ' दंबायसो थांनाय बोसोरसेसो सिगाङाव आंहा बिब्दिनो साइकेलनिफ्राय गोग्लैनानै लेपटपा डिसप्लेया गावलांदो बेयो दाबो दं सोलायनो हायाखै आं